गिबि गिबियावनो साफ्रोमबो सिबिजाथाव मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोननाय जासिदों। गाबोननिफ्राय गेदेरथार मोनसे सान सफैनानै दङ। बे जाबाय गोथार बर'दिन सान। बे गोथार बर'दिन सानाव प्रभु जिशु ख्रीष्टआ बे संसाराव जोनोम लाफैदोंमोन आरो बे जोनोम जानाय सानखौ बुहुमनि साफ्रोमबो ख्रिस्टियान सिबियारि, ख्रिस्टियान धोरोमारि बिथांमोनहा गाजा गोमजायै फालियो। दा बे गोथार बर'दिन सानाव जाहाथे बयबो अनलायनायनि गेजेरजों बे फोरबोखौ फालिनो हायो, बेनि थाखाय आङो बयनिसिमबो खावलायदों। लोगोसेयै बे गोथार बर'दिननि गेजेरजों जोंनि गासै हालामाव बिटिआरजों लोगोसे आसाम, जोंनि भारत हादर लोगोसे बुहुमनाङै गोजोन सान्थि खौसेथि जाहाथे फैथों आरो बे फोरबोआव बयबो अनलायनायनि गेजेरजों बिदा फंबाय, बिमा बिफा जायखिजाया सोमोन्दो जायाथों मानो जोङो आंगोनि सोमोन्दोखौ लाखिनानै जाहाथे बे फोरबोआव बयबो बाहागो लायो आरो बे फोरबोनि गेजेरजोंनो इसोरा बे बुहुमाव सान्थि गोजोन जाहाथे लाबोयो आरो बे सान्थि गोजोना जों सुबुं माहारिनि थाखाय गाहाम मोनसे हाबायाव बे फैथों, बेखौ आङो इसोरनिसिम खावलायदों। आरो लोगोसेयैनो जोङो बे फोरबोनि गेजेरजों जाहाथे जोंनि बे बुहुमाव जोङो जाहाथे खुनु मोनसे बेमार आजाराव रावबो सैसोनानै दाथानांथों। सोरबा बेमार आजाराव गोलैदोंबा बिथांमोनाबो सुस्थ' जानानै बे फोरबोआव बाहागो लानो हाथों, गाहामैनो रंजानो हाथों, इसोरखौ सिबिनो हाथों, गावनि बाय बाहागि लोगोफोरजों रंजानो हाथों। बिनि थाखायबो इसोरनिसिम आङो आरज गाबहरदों आरो लोगोसेयै सान्थि गोजोना बयनिबो थाथों, बेखौनो आं मिजिंथिबाय आरो जोबथारनायाव खावलायबावबाय बे गोथार बर'दिन सानाव बयजोंबो अनलायनायनि गेजेरजों जोङो जाहाथे बे बिटिआर ओनसोलाव गाहामथारै फैबाय थानाय समाव आखाइजों आखाइ हमलायनानै गाहाम मोनसे मिजिंजों जोंनि साननाय हनायखौ जाहाथे मावनानै जाफुंसार होनो हायो, बेखौ आङो बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय आरो बयबो जाहाथे बे फोरबोआव बाहागो लायो।